सोरजिनायनि मोनसे मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ सोरबा आसामनि सीएम भारतनि पीएम एबा प्रेसिडेन्टबाबो सेख'नो हाया जिउ होगोन जों थै होगोन थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन जाय बर' हारिनि गोबां जायगायाव जों बर'फोरा जिउ गोमानांबाय रान्दि जानांबाय जिनाहारि खालामजाबाय खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आंनाव फिल्म मोनसे ट्रेलार फैदों सालाय गिदिंलाया सरि क्षमा खालाम बर'नि थै बे फिल्मखौ आङो अफ्रि ब्लग 2 चेनेलावहाय दाखालि हगारनाय जादोंमोन ओमफ्राय जिहेतु बिगोमाया सोंदों नोंनि मेन चेनेलाव हगारनानै हो बेफोरबायदि बुंनायलाय आङो दिनैहाय फिन खनसेबाव आरो नैबे बर'नि थै फिल्म ना बे फिल्म सावथुनावहाय गोबांनो जोंनि जिहेतु बै सम आन्दलन समनिफ्रायनो मा जों हाथियारजों नांबोनाय बा सिखाजों नांबोनाय बेफोरबायदि समनिफ्रायनो गोबां दावहा नांबोनायनि बेफोरो बेरखांनाया ओमफ्राय दा एनडिएफबि आफादनिबो माखासे जिहेतु जों एनडिएफबि समावहाय जिहेतु दावहा नांनाय बेफोरो जाथायफोराबो माखासे बेरखांदों बेफोरखौनो लानानै जाय लिरगिरि नैबे मोनसे बर'नि थै फिल्म ओंखारदोंना बेखौ नोंथांमोना नायनो हागोन लोगोसे ट्रेलारखौबो एसे नायलांबानो जाबाय आं दिनै आरो नैबे मोनसे फिल्मखौ नोंथांमोना जुदि कन्टेक्ट खालामनो गोसोबा स्क्रिनावनो होनाय दङ नैबे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै मा खालामनो हागोन फुजाबो सफैबाय बायदि रोखोमनि नङा होमबा गोदान बोसोरबो जालांसिगोन बेफोरबायदियावहाय नायनो थाखाय आरो बर'नि नैबे मोनसे फिल्माव दावराव जादों नैबावहाय हागासिनो दङ एक्चुअलि आं गय बागानावसो दंफैयो नालाय बेफोरबायदि नैबे फिल्मखौ नायनो थाखाय नोंथांमोना नायनानै माबा मोनसे नलेजाव मोनगोन आं बेखौ आसा खालामदों मानो होनना बुङोबा दानि जिखिनि लाइमोनफोर बै दावहाखौ सोरबाया मोनाखै जानो हागौ ओमफ्राय बै दावहा जेब्ला जोंनि बर'नि गेजेराव गोबां आन्दलन जानानै थांबाय नङा होमबा गोबां आन्दलन बैफोर आन्दलनफोरखौ नोंथांमोना नुवाखैबो जानो हागौ ओंखायनो नैबे बर'नि थै फिल्मावहाय नोंथांमोना बर'नि आन्दलनफोरखौ एसेब्लाबो बुजिगोन माजों सोमावसारजेनामोन माबे हाथियारखौ लानानै सोमावसारजेनामोन आरो जों बर'नि गेजेराव सोमावसारग्रा आफाद थायोब्लाबो जों बर'नि गेजेराव मा जालांदों नैबेवहाय फिल्मावहाय बर'नि थै सावथुन मुभियावहाय माने गासिबो नङाब्लाबो 60-80 बेफोरबायदि पारसेन्टआ बेरखांदों थ' 100% बेरखांहोनो थाखायथ' गोबां नांगौ जायो गोबां जिनिसखौ रोंनांगौ जायो मोनथिनांगौ जायो नलेज लानांगौ जायो आरोखि जाय हक नैबे बर'नि थै सावथुनखौ नोंथांमोना गामियाव खोन्थानो थाखाय बा गामियाव नायनो थाखाय नैबे कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन लोगोसे नायग्रोनि दावरावबो जादों माखासे बाथ्रा ओंखारबावनो नागिरदोंमोन ओरैहाय दंफां हागासिनो दङ बेफोरबायदि आंबो गय बागानावसो दङ थ' जों नायनानै लाग्रोनि माखौ रायजो बुङो आयै नों आंखौ मा गाबज्रियो आयै बियो मा दख'ना जोंनि हारिनि रावा मा बर' गावनि बिमानि राव आरो गावनि हारिमुनि सिनायथिजों बिखाफोर दानना थांनानै थानायनि मोन्थायखौनो रायजो बुङो जोंनि हायाव जोंहा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मोनसे मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ सोरबा आसामनि सीएम भारतनि पीएम एबा प्रेसिडेन्टबाबो सेख'नो हाया जिउ होगोन जों थै होगोन थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन जाय बर' हारिनि सिगां समाव जों बर'फोरा हाथियारजों गेलेयाखैमोन जोंनि मोन्थायखौ मोननो अहिंसा खान्थिजों सोमावसारदोंमोन नाथाय जों बर'फोरखौ हाथियारजों गादबदों गोबां जायगायाव जों बर'फोरा
जिउ गोमानांबाय रान्दि जानांबाय जिनाहारि खालामजाबाय जोंबो बिनिखायनो हाथियारजों फिननायखौ होफिननांगोन मोन्थाइखौ मोजाङै बिनायाव होआब्ला आरो जोंखौ गावथारोब्ला जोंबो नोंसोरखौ गावथारगोन बे थाम्फै मासे बुथारनाय पुलिसफोरजों खामानि जाया সোনকালে আঁতৰি যোৱা নহলে সব কেইটাক এনকাউন্টাৰ কৰিম नोंथ' जों हाथियार बानायनायखौ पुलिसनि खोन्थाहैदों साला जोलैनि हांगार मुं होनानै बर'फ्रा गोदोनिफ्रायनो गावजों गाव बुथारलायनाया गावथारलायनाया बेनो जोबोद गिदिर गोरोन्थि जाबोखादों नों बेखौ गावथाराब्ला बे नोंखौ गावथारगोन अब्ला नों मा खालामगोन दहाय लोगो मोनब्ला आंनो मोनसे खोथाखौ आद्रा दोन्दोंमोन बर'फ्रा दाबो मानो आलादा बर'लेण्ड रायजो मोना हमजाथाखौ हमनांगौ गावजाथाखौ गावनांगौ जायगाखौ संबाय गारिखौ बेबायदिनो सालाय आफा नोंथ' जोंखौ खांदों फेदेरदों नाथाय बै जोंखौ लानानै फैग्राया सोरमोन नोम्पाखौ थगायदों नों बे मानसिखौ फोथाय खेबस' खालामदों राजनितिआव राजखान्थियाव मोनथाम जिराद दं जांग्रिखां लं लेप रां बोलो आरो सोलो रां आरो बोलोखौ नैबे सोलोआ सालायनो रोंनांगोन अब्लानो बेरेक हान्जाखौ फेजेननो हायो नों मानोथो खिन्थाना लायाखै जांग्रिखां होननानै इसेबां गोबाव नों बहा दंमोन आबै आंखौसो मा मोदोमनि सानायनिख्रुइ गोसोनि सानाया देरसिन मोदोमाव साहोग्राखौ निमाहा होनो हागौ नाथाय गोसोआव साहोग्राखौ निमाहा होनो हाया কেতিয়াও বড়োলেণ্ড নাপাব শালা बर' जाति শালা कुत्ता जाति आंखौराय नों आंखौ बु आंनाव साया नाथाय आंनि हारिखौ दाराय आरो दाबु आंनाव सायो आंनि गोसोआव सायो बर'नि थै थानानै बर'नि थै लोंग्रा मानसि नङा आं Boroni